गिबि गिबियावनो साफ्रोमबो बिटिसि रायजो आरो आसाम रायजो राजाफोरनि सुबुं माहारिनिसिम आंनि गिबियावनो मागो फोरबोनि अननाय आरो खुलुमनाय आरो सिबिनायखौ आं जासिहरदों। मानोना जोंनि मागो फोरबोआ जाहैदों मा मोनफ्रोमबो हारि माहारिनि आसामाव थानाय सुबुं माहारिफोरनि मोनसे आंगो फोरबो आरो बे फोरबोनि गेजेरजों जोङो जिबायदिहै दिनैसिमबो फालिबोबाय थादों आसा खालायदों देग्लायबो साफ्रोमबो मोजाङैनो फालिनो हाथों बेखौ जाहाथे इसोरा बयखौबो आशीर्बाद होथों आरो जोंनि साननाय हनायजों लोगोसे जोंनि खौसेथि आरो जोंनि साननायजों लोगोसे बे सुबुं माहारिफोरनि जिथु गावबागाव हारि माहारिनि गेजेराव जिबायदिहै जोङो मोनफ्रोमबो फोरबोखौ मानिबोयो अयन बोसोराव जिबायदि फालिदों देग्लायबो जाहाथे बयबो गाजा गोमजायै फालिनो हाथों बेखौनो आं आसा खालायदों। मानोना आरो बे फोरबो फालिनायजों लोगोसे दिनैनि नैबे गोदान बोसोर 2025 मायथाइनि गोदान बोसोरजों लोगोसे आरो बे मागो फोरबोजों लोगोसे लोब्बा लाखिनानै जाहाथे इसोरा जोंखौ साफ्रोमबो गावबागाव थांना थानायजों लोगोसे जाहाथे आवगायलांनायाव जाहाथे जोंखौ बयबो थुलुंगा होयो आरो बेजोंनो लोगोसे जों मोजां खामानि मावनो हाथों बेखौनो आं आसा खालायदों आरो जे बयनिबो जिबनाव जाहाथे मोजां मोनसे बे फोरबोनि गेजेरजों जाहाथे साननाय हनाया जाहाथे जाफुंसारथों आरो बेजों लोगोसे जिथु मानसिफ्रा जिबायदि मोनसे थांखि लानानै जुदि गावनि नोजोरजों जिबायदि आवगायलांनो नागिरदों जाहाथे बयबो साक्सेस जाथों आं नुनो मोनदों बे समावहाय जिहेतु माखासे लाइमोनफोर दङ आरो माखासे गाज्रि हुदाफोर दङ बे हुदाफोरनि गेजेरजों बेबायदि फोरबो खुंनायखौ बेले बेजे जानायखौ नुनो मोनदों मा बुंगोन सार? दानि जिथु लाइमोनफ्रा मोनफ्रोमबो फोरबो बा मोनफ्रोमबो फेस्टिभेलाव जिबायदिहै मोनसे माखासे गावनि लोगोफोरजों जिबायदिहै समाजाव जि बुस्थुखौ एक्सेप्ट खालाया आरो जोंनि बे बुस्थुफोरखौ जों दिनै सुबुं माहारिफ्रा बेखौ जाहाथे बारा बोजबना लाया बे खामानियाव बांसिन जोंनि लाइमोनफ्रा बांसिन नांथाबना थानायखौ जों नुनो मोनदों। ओंखायनो जों सांग्रां खालायनांगोन जोंनि गेजेराव एवारनेस लाबोनांगोन बे बुस्थुआ जे गाज्रि आरो बेजों जे सुबुङा थांना थानो हाया आरो बे खामानियाव जुदि नांथाबना थायोबा गावनि जिबनाबो बरबाद जानायजों लोगोसे स्पइल जानायजों लोगोसे समाजनि गेजेरावबो मोजां मोनसे आबहावा जुदि फैया बेखौ जों गियान होनांगोन आरो बिथांमोनखौ जों बुजायनो सेस्था खालायनांगोन। मानोना दिनैनि जिथु मुगा बादायलायनायनि मुगा रावबो रावखौबो नेना थाया गावनि जिबनाव साक्सेस खालामनो थाखाय बा गावखौ बोरैहाय सेल्फ मोनसे नोजोरजों जिबायदि खामानि मावदों बिराद कम्पिटिसन मुगा नंखायनो दिनैनि मुगायाव सोरबाफोर जुदि बेबायदि लामायाव जुदि गोजोबना थायोब्ला गावनि जिबनाव आन्दायगोन। नंखायनो आं खावलायगोन जिथु जोंनि गेजेराव सुबुं माहारिफोरनि गेजेराव बा जोंनि न'खरफ्राव बांसिन दिनै माखासे दल संगठनजों लोगोसे माखासे समाज माखासे न'खर बिथांमोना मोजाङै गियान होनांगोन। मानोना मोनसे लाइमोन होननाय लोगो लोगो जों बयबो बुजिगौ लाइमोननि जिबनाव मावनो हायै जेबो गैया। बिथांमोननि जिबनाव जिखुनु खामानि मावनाया बारहुंखाफोर बायदि नंखायनो बिथांमोना खामानि मावनोबो हायो आरो बिथांमोना गाब्र'हैनायावबो गोरलै जायो। नंखायनो आसा खालायदों जाहाथे जोंनि सुबुं समाजनि गेजेराव बिनि सायाव सांग्रांथिखौ लाना फैनांगोन आरो फ्रायबा जों एवारनेस लाबोनांगोन। नंखायनो आं आसा खालायदों जाहाथे जोंनि फंबाय जोंनि बिनानाव जोंनि बिदा गासै लाइमोनफोरखौ जाहाथे बेफोरबायदि खामानिनिफ्राय जाहाथे एसे गावखौ सांग्रां जायो। मानोना नोंथांमोना जे बरबाद जागोन आरो बेजों लोगोसे समाजाबो नस्थ' जागोन आरो न'खराबो खहा जागोन। नंखायनो बेखौ साननानै बेखौ नोजोर होनानै जाहाथे जोंनि सुबुं समाजनि गेजेराव मोजां मोनसे गोग्गो आबहावा जों सोरजिनो हायो बेखौनो आं खावलायगोन थेंक इउ।